खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय बिटिसिनि सेक्रेटारिया क'क्राझार पुलिस थानानि असिनो FIR होदों थांनाय 29 नभेम्बर बेलासे 4 रिंगासो समाव 3,000निफ्राय 4,000सो सोमावसारग्रा लाइमोनफोरा आयेन बेरेखायै बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव हाबदोंमोन बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव हाबनानै एसेम्ब्लिनि मुवा बेसादफोर जेरै टिभि साउन्ड सिस्टेम ग्लास दरजा सफा बायदिफोरखौ गोबां खहा खालामदोंमोन बेनि अनगायैबो अफिस रुमाव आयेन बेरेखायै हाबदों बुफाय बुसि खालामदों जायजों गोनां फोरमान बिलाइफ्रा खहा जादों जानो हागौ बे आयदाखौ लानानैनो FIR होदों भिडिअ फुटेजजों लोगोसे FIRखौ होदों बिटिसिनि सेक्रेटारिया नायबिजिरनानै जाहाथे जाय बेबायदि खालामदों बेनि हेंथा थाबैनो गोख्रों आयेननि राहा लायो बेनि थाखायबो FIRआव मख'दों ओजोंहाय बिटिसि सेक्रेटारियेटआव जानाय जि जाथाय बे जाथायखौ लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफोरा खौरांगिरि मेल हांख्रायदों फरायसाफोरनि सोमावसारनाया राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया होननानै फोरमायथियो बिथांमोनहा जोंनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ गुबुननो होनो नागिरनायावसो जों दुखु मोनदों आरो बे दुखु मोननायजोंनो बेबायदि जाथाया जानो मोनदों होननानैबो फोरमायथियो नाथाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा बे जाथाय जानायनि सायाव सोंखारिनायजों लोगोसे जोंनि मोन्थायखौ गुबुननो होनो नागिरनाय आरो NOC होनायनि सायाव जेबो खेंफोरथि होआखै बेनि फिननायखौ जों लुबैयो होननानै बुंथियो फरायसाफ्रा जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बारग' CEM प्रमद बर' केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो गुबुन दैदेनगिरिफ्रा मोनद' हारिनो ST होनो थाखाय एसेम्ब्लियाव लाबोनायनि सायाव मानो जेबो खेंफोरथि होआखै मानो सिरि होनानै सोंथि खालामो फरायसाफोरा बिटिसि सेक्रेटारियेट एसेम्ब्लियाव दुंहाव थासारि जानायनि उनाव गिबि खेब खुगा बेखेवदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिसि एसेम्ब्लियाव दुंहाव थासारि जानायाव राजखान्थिजों लोब्बा दङ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव UPPLआ जेननाय बा रायजो राजानि जि थांखि बेखौ गनायनानै लानो जोबोद गोब्राब मोनदों बेयो फोरमान जादों होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो NOC होनायनि बेलायावबो हाग्रामा महिलारिया बुंथियो दि सिगां BPF सोरखार थानाय समाव थाखानाय STफोरनि खहा खालामालासे जाहाथे कच राजबंशी आरो आदिबासिफोरनो ST होयो बेनि थाखाय NOCखौ हरनाय जादोंमोन बेयो सैथो खोथा नाथाय दिनैसिम मोनद' हारिनो ST होनाय होयैखौ लानानै दिसपुर बा दिल्लीया आंजों सावरायाखै होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया मोनद' हारिनो ST होनायनि बेलायाव सोरखौ मा खालामनांगौ बेनि थांखिखौ UPPL बा एबसुनि दैदेनगिरिफोरासो लादों रायज्लायनाया एबसु बा UPPLजोंसो जादों प्रमद बर'नि सोरखारनि समाव एबसुआ ST होनायनि बेलायाव मा लिरनानै हरदों हराखै बेखौ गासैबो उनाव मिथिनो मोनगोन रायजो राजाखौ बेसेबां सम खोमसियाव दोनगोन गाबोन नङा सबनिहा बेफोर गासैबो नुजागोन होननानैबो बुंथिबाय हाग्रामा महिलारिया लोगोसे बुंथिबावदि बिथांमोनहा आन्दलन खालामनानै फावथिना खालामदों गासैबो खोथाया ओंखारजोबगोन सानबेसे दोनखुमानो होननानै बुंथियो आरो बिथांमोनहा फरायसाफोरखौ लानानै जि गेलेदों बेयो दुखुनांथाव होननानैबो बुंथियो बिटिसिखौ फोजोबस्रांनो नागिरनायनि सायावबो बुंथियो दि बिटिसिआ संबिजिरनि मर्यादा मोननाय आं थैनायनि उनावबो बिटिसिआ थागोन आंखौ नागिरदोंमोन बा बुनो नागिरदोंमोन नाथाय सोर एबसु बा UPPLनि दैदेनगिरिया गोहो दङब्ला आंखौ खेबसे आखाइ होनानै नाय होननानैबो बुंथियो हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव सेक्सन 163 फोसावदों डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट क'क्राझारनिफ्राय बेखौ फोसावदों 29 नभेम्बराव क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटआव फरायसाफोरा हाबनानै एसेम्ब्लिखौ बुफाय बुसि खालामहैनायखौ नोजोर होनानै क'क्राझारजों लोगोसे क'क्राझार टाउननि खाथि खाला दावराव जाबावनो हागौनि सन्देह खालामनानै सेक्सन 163 फोसावदों जायनि गेजेरजों माखासे हेंथा फोसावदों जेरै सेथियाव बिटिसि सेक्रेटारियेट केम्पास आरो क'क्राझार टाउनाव 7नि बारा सुबुंफोरा थुबुर जानो मोननाय नङा नैथियाव दङ गनायथि लायालासे धर्ना हानजा सुरनाय हाबाफारि लामा होबथानाय हानजा जानानै बेंखनाय बायदिखौ खालामनो मोननाय नङा थामथियाव दङ गनायथि गैयालासे फरायसानि हानजा बा जायखिजाया आफादा बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबनो मोननाय नङा ब्रैथियाव दङ जायखिजाया सोरखारि मावख'नि खाथि खाला लाउड स्पिकार बेनार दिन्थिनाय स्लगान होनाय बायदिखौ खालामनो मोननाय नङा बाथियाव दङ बिटिसि सेक्रेटारियेटनि सिङाव आरो बायजोआव गनायथि गैयालासे जेबो मिटिं खालामनो मोननाय नङा दथियाव दङ लावथि टर्च सिखा बा जायखिजाया गोबौ हाथियार लानो मोननाय नङा स्निथियाव गनायथि गैयालासे मेला फोरबो बायदिखौ खुंनो मोननाय नङा बेनि अनगायैबो माखासे नाथाय आइजो 12 बोसोर बैसोनि उन्दैसिन गथ'साफोर आरो गागि नोगोरारिफ्रा बेनिफ्राय रेहाय मोनगोन सोरबाया जुदि बे आयेनखौ सिफायोबा आयेननि गेजेरजों गोख्रोङै साजा होनो थाखायबो फोसावदों
मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायखौ लानानै जोंजों सोर गेलेदों? सोर नंखाय आरो सोर नंगौ बुंदों सैथोआ मा? आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राइबेल संघजों रायज्लायनानै बिथांमोनहा जेरैबायदि लुबैदोंमोन बेबायदियैसो मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय ग्रुप अफ मिनिस्टार्सआ रिपर्टखौ होदों। बिथांमोननि बुंनाय खोथाखौसो रिपर्टआव सोनाय जादों। बिथांमोनहा बुङि मोनसेबो खोथाखौनो रिपर्टआव सोनाय जायाखै। बे खोथाखौ फोरमायथिबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावदि थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बिथांमोनजों सावरायनाय जादों, जेराव खेब 2निफ्राय खेब 20सो सावरायनाय जादों। नाथाय बिथांमोनहा मानि थाखाय आन्दलन खालामदों बेखौ आं बुजियाखै होननानै बुंथिबाय गिबि मन्थ्रि बिथाङा। मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय जि रिपर्ट होदों बेखौ सिसिटुआ बा माखासे दैदेनगिरिफ्रा मोजाङै फरायालासे ससियेल मिडियायाव स्टेटमेन्ट होदों। रिपर्ट होनायजों मोनद' हारिनो एसटि होनायनि जि लामा बेखौ बेखेवनानै होबाय होननानै बुंदों। नाथाय मोनद' हारिनो एसटि होनायजों थाखानाय एसटिआ जेबो खहा जानाय नङा होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। जायनाखि मोनद' हारिनो एसटि होनायजों थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जाया होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। बेसेबां सैथो बे साननो गोनां, जेराव रिपर्ट जमा होनायनि बायदिब्ला मिरुआव एसटि प्लेन, एसटि हिल्स आरो एसटि भेलि बेनि जेबो फारागथि थानाय नङा। गासैबो समानै एसटिनि खथायावनो जुजिनो नांगोन। बेनि अनगायैबो बोखावजायै गवालपारा, जेराव बिटिसिनि चिरां आरो क'क्राझार जिल्लायाबो दङ, बेनि कच राजबंशिफोरजों लोगोसे मरान मटाकफोरनो एसटि प्लेन खथा होनो नागिरदों। अब्ला बे बेलायाव थाखानाय एसटिफोरनि खहा जायो ना जाया बेयो रोखायै नुजायो। बेराफारसेथिं सिसिटुआनि चिफ क'अर्डिनेटर आदित्य काकलारि बिथाङा खौरांगिरिनि सोंथियाव मा फोरमायथिदों बेखौबो नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय। आदित्य काकलारिया बुंथिदों दि बोखावजायै गवालपारानि कच राजबंशिफोरनो एसटि होनायाव जोंहा जेबो हेंथा गैया। नाथाय बेजों बिटिसिआ खहा जागोन आरो राभा हासं अट'नमास काउन्सिलआ टटेलि बा आबुङै खहा जागोन। बेनिखायनो जों दा बेखौ आबुङै हेंथा होदों होननानै बुंथियो बिथाङा। आरो बे आयदायाव सिएम लेभेलनि सावरायनाय नांगौ। जुदि जेबो फिथाइ मोनाब्ला लामा आरो रेल लामाखौ जथेगोन होननानैबो बुंथिबाय आदित्य काकलारिया। जायनाखि मिरुआव एसटि प्लेन, हिल आरो भेलिनि गेजेराव जेबो फारागथि थानाय नङा, बेजों जोंनिया गोबां जेंना मोननो गोनां जागोन आरो नासयजानो गोनां जागोन होननानैबो बुंथियो आदित्य काकलारिया। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।